25 नभेम्बर 2024 इं मायथाइयाव दाखालि गुवाहाटीयाव जोंनि द'थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बियो जानानै थांबाय। बे द'थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों जोंनि बड' सावथुन मुलुगा नेशनेल लेभेलाव मिथिजादों। मानोना बिनि मेसेजखौ लानानै थांदों जोंजों गाहाय आलासि महरै लेंहरजानाय बलिउडनि एक्टर पद्मिनी कालापुरी बिथाङा। दा बेफोर गासैबो हाबाफारिफोरखौ जोंखौ जाफुंसार महरै मदद होनायनि थाखाय जोङो बिटिआरनि मानगोनां सीएम बिथां प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। जों खोब गोग्गानाय मोनदों। मानोना बे हाबाफारियाव जोंजों गुबुन गुबुन हारिनि आलासिफोर जायफोरखौ जों इनभाइट खालामनानै लेंहरदोंमोन आरो शर्ट मुभियाव जायफोर गुबुन माने हारिनि सुबुंफ्रा बाहागो लाफैदोंमोन बिसोरखौबो जों इनभाइट खालामदोंमोन। दा बिथांमोना जोंनि नैबे हाबाफारिखौ नुनानै जोबोद गोमोदोङो। मानोना बिथांमोना खुनुदिन एक्सपेक्ट खालामाखैमोन जे बर' सावथुन मुलुगाबो जे बिसिम सहैनो हाबाय। आरो बेजों लोगोसे बयनिख्रुइबो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा बे शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव एमप्लयि हिसाबै बा पार्मानेन्टलि बेवहाय साख्रि मावनाय साउन्ड इन्जिनियार बेदिनो लाइटनि आरो गोबां माखासे जेब्ला माने अफिसार्सफोर दङ बिथांमोना बे हाबाफारिखौ नुनानै मोनसे खोथा बुंदों जे जेसेबांसिम बेवहाय बेबायदि हाबाफारि लाबोबाय बे शंकरदेव इन्टारनेशनेल बे अडिट'रियामाव जेसेबांखिनि दिनैसिम हाबाफारि लाबोबाय बे हाबाफारिफोरनि बयनिख्रुइबो साबसिन हाबाफारिफोरनि गेजेराव नोंथांमोननि नैबे हाबाफारियाबो जोंबो साननो हायाखैमोन जे नोंथांमोना जे एसेबां डिसिप्लिन एसेबां सिस्टेमेटिकनि गेजेरजों हाबाफारिखौ खुंफुंगोन। नोंथांमोना जे एसेबां मोजां हाबाफारि लालांबाय दा बिनि थाखाय नोंथांमोननिफ्राय आं मोननो गोनां जि माननि बे माननिनि 50% आं डिसकाउन्ट खालामनाय जासिगोन होननानै जोंखौ बुंदों। थारैनो खोब गोग्गानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों बे हाबाफारिया ग्रेन्ड साक्सेस जानायनि थाखाय। बेनि गेजेराव मोनसे एलिगेसन लाबोनाय जों नुनो मोनदों रबि एक्टर बिथाङा गावनि फिल्मखौ जि नमिनि हिसाबै फैजानो लुबैदों होननानै बिथाङा बुंबाय थादों। मोनसे समावहाय जोंनि बे फिल्म एवार्डखौ रावबो प्रडिउसार रावबो डाइरेक्टर रावबो आर्टिस्टफ्रानो जेबो इम्पर्टेन्स होआमोन, जेबो भेलु होलामोन। जोङो बुथुमसो फिल्मफोरखौ बिहर बुथुम जों बे फिल्म एवार्डखौ खालामनाय जादोंमोन। मानोना रावबो भेलु होआ रावबो इम्पर्टेन्ट होआमोन। खिन्थु दिनै फैयै बयबो मोननो थाखाय जे हांखुर जाबाय बेखौ लानानै जे दान्थे बिनथान्थे जाबाय बेनि ओंथियानो जाबाय बे बड' फिल्म एवार्डआ दिनै गोजौ मानदान्दानि जाबाय। आरो जोङो नुदों जायफ्रा एवार्ड मोनबाय बिथांमोन एवार्ड मोननायफ्रा स्टेजावनो मोदै हुगारदों गाबदों। बिनि ओंथियानो जाबाय दिनै बयबो बे बड' फिल्म जा एवार्ड बे एवार्डखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय। आरो बेनि ओंथियानो जाबाय दिनै बे एवार्डआ दिनै गोजौ थाखोनि जाबाय, गोजौ मानदान्दानि जाबाय। आरो बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जिथु आब' रजनि बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों। गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन बे आर्ट फिल्म नङा। आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो, सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया। मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो। आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बेनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं। दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेथु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों। दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया। दा आंनिख्रुइ बे फैलानिख्रुइ फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा। दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन। दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों। निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै साननो हायो, क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दं। दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै। दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव, खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन, बाहागो लादोंमोन। बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो, गतिके जोंनि एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन। खिन्थु